बर' हारिनिफ्राय दासिम सासेल' आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जानो हानाय सुबुङानो जाबाय आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि। लोगोसेनो जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्राया जाबाय बिथाङा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि मावफुं सोद्रोमा महरै थामथि खेबनि थाखाय सायख'जानाय बुंथिगिरि। बेबादिनो अस्ट्रेलियानि सिडनीआव 3 नभेम्बरनिफ्राय 8 नभेम्बरसिम जानो गोनां कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि 67थि जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथाङा थांबाय। बेनि अनगायैबो बुंथिगिरि बिथाङा फिलिपाइन्स आरो सिंगापुरनि संसदआवबो दावबायहैगोननि बाथ्रा। बे दावबायनाय समाव बै हादरनि संसदारि राहाफोरनि सोमोन्दै बिफानारिजों सावरायगोन। मानगोनां बुंथिगिरि बिथांजों लोगोसे आसाम आयेन आफादनि मानगोनां लेङाइ बुंथिगिरि डाक्टर नुमल ममिन आरो आसाम आयेन आफादनि नेहाथारि बिथाङाबो दावबायनायाव लोगोसे थांफादों। कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव बाहागो लानो थांनायनि सिगां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङा ओरैबायदि फोरमायो। आं दा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि आङो इन्डियानिफ्राय रिप्रेजेन्ट खालामो इन्डियानिफ्राय आंखौ एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै लाखिदों आरो कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशना जाहैबाय गोदो ब्रिटिशनि सिङाव थानाय गासै जि हादोरफोर दं बे हादोरफोरनि पार्लियामेन्टनि बेयो मोनसे एस'सिएशन आरो बेवहाय फ्राय 52 हादोर दङ आरो बे पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव जों भारतनिफ्राय 3 सोद्रोमा दं आरो बे 3नि गेजेराव आंबो सासे आरो आंखौ थामथि खेबनि थाखाय दा सोद्रोमा होबावबाय आरो आं दा भारतखौ बेवहाय दैदेनो प्रतिनिधित्व खालामो आरो आंनि थाखाय आंनि गोजोनथाव बाथ्राया बेनो जे दिनैसिम भारतनिफ्राय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव रावबो सुबुंखौनो खेबनैनि थाखाय नमिनेट खालामा नाथाय आंखौ थामथि खेबनि थाखायबो नमिनेट खालामदों दा आङो थामथि खेब दा जागासिनो दं दा देग्लाय बोसोरसे आरो फैगौ आरो बोसोरनि थाखायबो आरो बे हिसाबै दा अस्ट्रेलियायाव बिनि जथुम्मा जानो थांगासिनो दं आरो बे अस्ट्रेलियायाव आङो भारतनि जानानै बाहागो लाहैगोन फैगौ 3 अक्ट'निफ्राय 8 अक्ट'सिम बे जथुम्मा जागोन। बेवहाय जों माब्रैहाय जोंनि हादोरनि जि मोनसे आयेन खान्थियारि हाबाफोरखौ मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो हायो आरो माब्रैहाय जोंनि जि मोनसे गणतान्त्रिक बेबस्था बा डेम'क्रेटिक जि बेबस्था बेखौ जों माब्रैहाय साबसिननिफ्राय हामसिन खालामनो हायो आरो माब्रैहाय गणतान्त्रिक बे खान्थिखौ गोहोगोरासिन खालामनो हायो बिनि सायाव सावरायनाय जायो आरो बिनि सायाव माखासे थांखि लानानै जों बोरैहाय आयेन आफादनि सिङाव माब्रै जोङो जोंनि जिथु हादोरनि बायदिसिना बाथ्राफोरखौ सुबुंखान्थिनि गोनांथार बाथ्राफोरखौ सावरायनायनि साबसिननिफ्राय साबसिन राहा लानो हायो बेफोरखौ डाइरेक्सन होयो आरो बे मथे दिनै खामानि मावलांगासिनो दं जेसे हागौ गोबांनिफ्राय जों सोलोंनो मोनो गोबां बाथ्राफोरखौनो आरो माखासे जोंनि बाथ्राफोरखौबो गुबुना मोजां मोनो आरो बिसोरबो गावसिनि पार्लियामेन्टआव एबा एसेम्ब्लियाव बिसोर एडप्ट खालामो आरो जोंबो खालामो बे हिसाबै बे कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशना जोंनि थाखाय गोबां मदद गोनां आरो मदद जायो। दा आसामावबो कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशन जोंहा दं नर्थ इस्टनि आरो आसामावबो एसेम्ब्लिया गाव हारसिंनो मोनसे कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि जोङो ब्रान्च आरो बे ब्रान्च हिसाबै दा आं गाव स्पिकार थानाय समाव गासै काउन्सिलनि चेयारमेनफोरखौ लानानै मोनसे आरो कमिटि दानाय जादों आरो बे हिसाबै काउन्सिलफ्राबो जाहाथे पार्लियामेन्टारि प्रेक्टिसखौ बिसोरबो सोलोंलांनो हायो आरो मावलांनो हायो मोजांनिफ्राय मोजां बे हिसाबै बे थांखिजों आरो कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि जोंनि सा सानजा भारतआवबो आङो 6 शिड्युल एरिया बड'लेण्ड कार्बि आंलं एनसि हिल्स आरो मेघालयआव दं जोंहा 6 शिड्युल जोंहा त्रिपुरायाव दं 6 शिड्युल जोंहा मेघालयआव दङ 6 शिड्युल बे 6 शिड्युलनि स्पिकारफोरखौबो जोङो स्पेसियेल इनभाइटि हिसाबै आं दा थांखि दैखांनानै दा बेखौ लानाय जाबाय दा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि नर्थ इस्ट जनाव जोंनि बे 6 शिड्युलनि काउन्सिलाबो बाहागो लाबाय थानो
हासिगोन आरो बिनि दारै कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनजों सोमोन्दो थासिगोन आरोखि